दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 58 बोसोराव आगान होबाय आरो बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला दखरा जोंनि स्कुल कलेज इउनिभारसिटि जेराव एबसुनि इउनिट कमिटि दङ, स्टेट कमिटि दङ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगो नांनानै क'क्राझारनि बे इउ एन एकाडेमि केम्पासाव जोङो दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरि, आथिखालनि बिबानगिरि आरो जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि दखरा जिल्ला गासैनिबो बाहागो लानायजों मेहेर गोनाङै जों बेखौ खुंफुंदों। दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन, मिरु आफादखौ। आरो 1967 मायथाइनि सिगां गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद दङमोन आरो बे गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय नाजानाय बानजायनायावनो मिरु आफादखौ दानाय जादों आरो जेराव बानेश्वर बसुमतारीखौ आफादगिरि, कनकेश्वर नार्जारीखौ गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो दिनै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दानि बे फिरफिलानि जि सिङाव थानानै हारि दानायनि, हारि सिबिनायनि, हारिनि थामोनथा रैखाथि, जोंनि जि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबाफारिखौ जों मावबोगासिनो दङ। बे गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनिसिमबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिथांमोननि आलो गोजोननि थाखाय। एबसुआव हाबा मावलांनाय साफ्रोमबो जोंनि सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिम आङो आर'ज गाबदों आरो लोगोसेनो आथिखालाव मावबाय थानाय जोंनि बिबानगिरि बिथांमोननो आङो बे गोथार गायसननाय साननि बेस्ट उइसेस, आंनि ग्रिटिंसखौ आङो जासिहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया मालाबाबो थाबथानाय नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बड'लेण्ड रायजो दाबि जावरिखांनाय रेनेसां रिभलिउसन लाबोदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि जे मोन्थोर होनानै गालांबाय, बे मोन्थोरा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोथाङै दिनैबो दङ। जों आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन आरो दिनैनि समाव BSc, BTC, BTR बे सोमावसारनायनि गेजेरजों जों राजनैतिक आरो संबिधानिक जे अधिकार मोनबाय, बेखौ आरो जोङो क्लियार खालामनानै मर अट'नमि, मर फाइनेन्सियेल पावारनि बेबस्थाजों बड'लेण्ड बे 6th सिडिउल काउन्सिलखौ मजबुत खालामनांगोन। आसामाव थानाय, बेंगलाव थानाय, त्रिपुरायाव थानाय, मेघालयआव थानाय, बांलादेश, नेपाल जेरावखि बर'फ्रा थाया मानो बयनिबो सेफटि, सिकिउरिटि, बिथांमोननि भबिसत, राव, हारिमु आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावबोदों।